हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना दावराव देख्रेब सारा थाबैनो माने होस्रांनांगौ होननानै बुंदों अर्डार लादों आरोना थाबैनो होस्रांनांगौ बिसोरखौ होनना खावलायदों नाथाय सोरखौ माबायदि मानसि नोंथांमोनाथ' मिथिखागौ सोरखौ होस्रांनायनि थाखाय माने थांखि लागासिनो नोंथांना भिडिअखौ जोबजासिन नायलांदो दावराव देख्रेब सारा मा बुंखो ओनसोलनि हांख्रायनायाव जोंजों लोगोसे दंफायो गाहाय नेहाथारि जयन्त बर' ओमफ्राय जोंनि एडभाइजार आरो लोगोसे बेसेबां बे क'क्राझारफोरनि खाथि खाला गामिनि गावबुराफोर ओमफ्राय बिटिसि एरियानि गावबुरा दैदेनगिरिफोर ओमफ्राय गोबां मानगोनां बेक्तिफोर बिसोरखौ लानानै जों दिनै मेल लिंनाय जाबाय आरो बेयाव ट्राइबेल स्टुडेन्ट एसेमब्लिनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे सेक्रेटारि बिथांमोना दंफैयो आरो गोबां मानगोनां बेक्तिफोर ल' कलेजनि स्टुडेन्टफोर दंफैयो ओमफ्राय माखासे रिसार्च स्कलारफोर दंफैयो दा मोजां मोनसे मिटिं जाबाय दा मिटिं जानायनि खारना जाबाय जे बावैसो सिगां 12 तारिख जानुवारियाव जे सिख्ला जोहोलाव बिस्मितखौ बुथारबाय ओमफ्राय बिनि उनाव थांनाय 17 तारिख एप्रिलाव बे रुनिकाटा फरेस्ट अफिसखौ जे बहाय बिसि खालामनानै बिदि सिलाइ खालामनानै लांबाय आरो माने गारि घोड़ा सावनाय गाज्रि मोनसे थासारि लाबोनाय बे जोंनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव मोनसे परिस्थिति लाबोदों जों थागिबि बर' फिसाफ्रा बे जायगानि थेवबो जोङो खुनु अफिसखौ जों दिनैसिम बुफायाखै गोबां बर' फिसाफ्रा एबसेन्ट खालामजादों रावखौ जों बुफायाखै जेबो गाज्रि खालामाखै खिन्थु दिनै बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा दिनै जोंनि जायगायाव जे जोंनि मानसिखौ बुथारनानै जोंखौ माने गिलु बालु मोनसे थासारियाव खोलैनाय गिख्रंथाव मोनसे परिबेसाव दोननाय बे बिराद साननो गोनां बाथ्रा जादों आरो लोगोसे जायनाखि माने फरेस्टनि जायनाखि अफिस सावनाय बेफोर गिलु बालु मोनसे थासारि जाय माने एक्सना जाय फरेस्ट अफिस सावनायनि जायनाखि एक्सन बे नेचारा नायोब्ला बे मावबादिनिसो मोनसे नेचार बे साधारन मानसिया बिदि खालामनो हाया दा गथिखे बे गिलु बालु माबा थासारिया जोंखौ सोमोनांदों गिख्रंथावदों बे बड'लेण्ड इउनिभारसिटि सम सम बेखौ लानानै मेम'रेन्डाम मोनदों सिइसडिनो जों मेम'रेन्डाम फरेस्टनो जे बेसेबां हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाबाय दं इलिगेल जों एबसेन्ट खालामनांगौ जों मोनदों आरो जों मिथिगौ दा हाग्रा ओनसोलाव बिहार बेंगल झारखन्डनिफ्राय हाबनानै थाबाय गोबाङानो जायफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा बे जायगानि भाषाजों मिलाया दा गथिखे बिसोरबायदि मानसिखौ हमनानै दिहुननांगौ आरो बिसोरबायदि थानायनि थाखायनो दिनै बे जायगानि असे तागिरि सावथालफोर जोंजों गोरोबा थाग्रा बर' फिसाजों गोरोबा थाग्रा खुनु जोंहा बिसोर जोंहा सत्रु गैया बिसोरबो जों सत्रु गैया दा बिसोरबायदि मानसिया फैनानै थाफैनानै दिनै बे जायगानि थागिरि होननानै सावथालफोरखौबो जे माने बर'नि बेरेखा थुनजलायनानै बर'नि बेरेखा सुथुर खालामना होदों दा गथिखे बिसोरबायदि मानसिखौ जों दोनो ना गथिखे बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बिसोरखौ जों होखाराब्ला बे जायगायाव थाबाय थायोब्ला बिसोरो जोंनि भबिष्यता खोमसि जागोन गिथाव जागोन बेखायनो हाग्रा ओनसोलाव जेसेबां माने इलिगेल बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दं आरो हाग्राखौ अकुपाय खालामनानै दं बिसोरखौ होखारनांगौ जेनेबा बे बाथ्राखौ जों दाबि खालामदों सिइसडिनोबो फरेस्टनि मेम'रेन्डाम होदों जोङो ओमफ्राय जों बेखौ डिसिनावबो मेम'रेन्डाम होदों चिरां डिसि क'क्राझार डिसि आरो लोगोसे बिटिसिआवबो जोङो हाग्रामा महिलारिनो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय दा अदेबानि बिथांमोनहा दाखालि समाव मोनसे कर्ट अफ कन्डाक्टनि आन्दाराव थानायखाय एक्सन लानोथ' उसुबिदा जानो हागौ दा कर्ट अफ कन्डाक्ट बायबाय जेला दा बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों खावलायबावो बिटिसिआबो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थाबै एक्सन लानांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेनोसै टाइमा जोंहा आरो बे टाइमाव हायाब्ला जों खुनु हानाय नंला जों बेखौ साननानै लायो आरो जोंहा आयेनानो जोंनि लोगोआव दंखायो जिहेतु बे फरेस्ट राइट्स एक्टनि जानाय आयेन माने 2006नि बे 2006नि आयेन बायदि इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरनिफ्राय हाबनानै थांनाय बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो बिसोरखौ बेयाव दोननाङा आरो गुबुन जायगानि ट्राइबेलनिफ्राय गुबुन जाथिफोर जायगा दं हाग्रायाव बिसोरो मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 1550 खरि अब्ला 75 बोसोर जायो 75 बोसोरबा 1930आव बे जायगायाव थानाय जानांगौ गुबुन जाथिफ्रा दा ओंखायनो 1930आव बिसोर गैयाब्ला बेखौ होखारनांगौ जों बाथ्राखौ दाबि खालामदों आरो लोगोसे जोंनि जायगानि बर' फिसाफोर दं हाग्रा ओनसोलाव थानाय दा बिसोरबो जाहाथे आलाय सिलाय जाया जायफ्रा फरेस्ट राइट्सनि माने आयेननि बाहेरायावसो जाहाथे थानायफ्रा जाहाथे बिसोरखौ जों मोजाङैनो दोनथिनायनि बेबस्था खालामनो हायो जों बेखौ सावरायलायदों दिनै मिथिङाव मोजाङैनो ओमफ्राय दिनै मिथिङाव जों सावरायनाय जाबाय फैगौ समबारखालि जोङो सिइसडिनाव मोनसे आल्टिमेटाम होगोन आल्टिमेटाम जे बिथांमोना मे दाननि गेजेरावनो एभिक्सनखौ स्टार्ट खालामनांगौ आरो मे दाननि गेजेरावनो एभिक्सनखौ स्टार्ट खालामबा जोङो जनजाति सुरक्षा मन्च आरो रायजो राजा गासिबो जोङो
माने फैगौ जुन दाननि फार्स्ट उइकनिफ्राय आन्दलन खालामसिगोन जों बेखौ दिनै घोषणा खालामनाय जाबाय आरो जों बेखौ प्रस्ताब लानाय जाबाय आरो जों खुनु दिन फासयनाय नङा जोङो राजनितिनि खुनु गोहोमखौ जों माने सिन्था खालामनाय नङा जोंनो न्याय नांगौ आरो बर' जाथिया थांना थानांगोन जों बे जायगानि थागिबि फिसा जेरै गुबुन जायगानिफ्राय मानसिफ्रा फैयै फैयै जेरै जोंनि सायाव अत्याचार खालामनाय जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ सिगिस' खालामनाय जोंखौ गिग्लुंनाय जोंखौ खालामबाय हा हु सेनाय बायदिसिना जाबाय दा गथिखे जों दिनै जोंनि भबिसतखौ नायनानै जों दिनै जातिनि उद्धारनि थाखाय जों दानि खामानि मावनो ओंखारदों जों रायजो राजाखौ बयखौबो खावलायहरो जाहाथे जोंनि फैगौ धर्ना हाबाफारिफ्राव जों जुन मासाव जिथु सप्ताहयाव जों धर्ना हाबाफारि लागोन बे धर्ना हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफोरा बयबो जोंखौ सापर्ट खालामो जों बयखौबो खावलायहरो आरो गेजेर गेजेर जों रायजो राजाफोरजों मोनसे मिटिं दिनो थाखाय जों दिनै मोनसे डिसिसन लाबाय जे माने जेसेबां बर'नि आफाद दं जातीय आफाद माहारियारि आफाद बे माहारियारि आफादजों जोङो रायलायगोन बेखौ जों डिसिसन लाबाय जे नै फरायसा आफाद दङ बर' साहित्य सभा दङ बर' समाज दङ आबुब दङ ओमफ्राय गुबुन गुबुन भलन्टियार फर्स आफाद बेफोरनि आफादजों रायलायनायनि मोनसे थांखि लाबाय आरो जों बयखौबो लिंहरनानै रायलायगोन जाहाथे जों जातिनि बे अलखद टाइमाव